Ôi đằng nào to? Bangi le. टेस्टी आगे देखा लगे ना टेस्टी कुरिया ना ओए टेस्टी कुरिया देखा लगे कोई डाकना आज के ना बेटे बोलला मैं ये डाकना ना होले किंतु चलबे डाकना दिन को दान थार बिस डाकना आज के ना 20 मिनट एक बार ना तो आगे देखा लगे या Tangannya deh kopra bangi le panggilnya punya le le bulai nang kantai nih bulai nang kantai kayu kau ser bulai bayi ya bayi nih aja bulan bayi kena bawa kantai mencile गिबियावनो गासै रायजो राजाफोरखौ गोथार गोसोजों स्राय खुलुमहरलायबाय रायजोफोर लोगोफोर गासैखौबो आंनि रेंहा फट' चेनेलाव बरायनानै लाबाय आङो दिनै आंनि थालिर बागानाव फिसा ब्लग खालामनो गोसो जादों बार खोलो खोलो बारनायजों थालिर फिथाइ ओंखारनायजों बिराद मोजां नुदों नै बारा नोंस्लागाव बारदोंना बाराखै बेखौ मिथिया आङो जोंलागाव गोगोम बार बारदों नै जायगायाबो लांदां बाव बिराद बार नाङो सेटआप गैयैनि जुनैनो आं बावनो भिडिअ खालामबाय थानाय जायो लोगोफोर माबा मोनसे नोंथांमोननो आपडेट होनांगौ दङब्ला थ' खालामनायनि मिनिङा बेनो रायजोफोर आङो आंनि चेनेलनि सोमोन्दैसो नोंथांमोननो फंनैसो जे बाथ्रा बुंहरनो सानदों रिकुवेस्ट खालामहरनो सानदों नोंथांमोनहा आंनि चेनेलखौ नाया नङा नायो आं मिथिगौ आंनि भिडिअखौ नाया नङा नायो थ' रायजोफोर अननानै भिडिअखौ नायनानै ओरैनो दागालां साबस्क्राइब खालाम लाइक खालाम शेयार खालाम जे आङो दिनै गोसोआव जोबोद दुखु मोनदों नोंथांमोनहा मारै दं बेखौ आं मिथिया चल' इसोरनि अननायाव मोजाङैनो थाथों बयबो अब्लाबो आङो गोसोआव दिनै एसे दुखु मोनदों आंनि भिडिअखौ आं नायनानै आंनि भिडिअखौ गोबां मानसियानो नायदों लोगोसे ओरैनो नायदों ओरैनो गालांदों साबस्क्राइब खालामाखै थ' आं बेनि थाखायनो गासै रायजो राजाफोरखौ खावलायनो सानो आंनि गोसो सिंनिफ्राय रायजोफोर अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां आं गले गले खावलायो साबस्क्राइब खालामनानै गालां आरो सोरबाफोर जुदि आंनि चेनेलाव दिनै गोदानब्ला नोंथाङाबो चेनेलखौ नायनानै ओरैनो दागालां साबस्क्राइब खालामनानै गालां जेन' नोंथांनि साबस्क्राइबखौ मोननानै आंनि गोसोआ थुलुंगाखांनाय बायदि आरो मोजां मोजां ब्लगफोर मोजां जे कन्टेन्टफोर आङो खालामनो हानाय बायदि रायजोफोर आङो नोंथांमोननाव बे खोथाखौनो लानानै आङो रिकुवेस्ट खालामनाय जाहैबाय जे गासै रायजो राजाफोरनाव आं बेखौनो खावलायो जेन' आंनि रिंहाब बड' चेनेलखौ बयबो सापर्ट खालामो आरो भिडिअखौ नायनानै साबस्क्राइब खालामनानै गालाङो दिनै आङो आंनि आपल'ड होनाय भिडिअखौ आङो नायनानै नुदों गोबां मानसिफ्रानो माने आंनि भिडिअखौ नायदों नाथाय आंनि भिडिअखौ नायनानै ओरैनो गालांदों हाजार मानसिया भिडिअखौ नायदों जे बेबायदि भिडिअखौ नायनानै ओरैनो दागालां अननानै बर'जों बर' साबस्क्राइब खालामनानै होलां जे साबस्क्राइब खालामनायाव नोंथांनि जेबो फैसाबो दाना जेबो दाना आरो नोंथांनि खरसा जाया थेवब्लाबो बर' हिसाबै नोंथाङा आंनि चेनेलखौ मोजांब्लाबो जेन' आंनि चेनेलाव होनाय भिडिअफ्रा नायजायोब्लाबो नायजायाब्लाबो नोंथाङा जुदि इन्टारेस्ट मोनाब्लाबो नायनो अब्लाबो नोंथाङा आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां प्लिज आङो गोसोजों गोथारै बेखौनो खावलायनाय थाबाय रायजोफोर गोबां आसा खालामनानै थाबाय नोंथांमोनहा एबारनिफ्राय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांगोन होननानै थ' आंनि भिडिअ लाबोनायनि मिनिङा बेनोमोन रायजोफोर दिनै आङो भिडिअआव आङो बे कन्टेन्टखौनो लानानै जे ब्लग बानायनाय जादों जे आं गोसोआव सानदों ब्लग बानायनानै आङो बे बाथ्राखौनो रायजोफोरनियाव शेयार खालामनोसै थ' आङो बे बाथ्राखौनो शेयार खालामनाय जाहैबाय रायजोफोर अननानै बयबो जे चेनेलखौ साबस्क्राइब खालाम सापर्ट खालाम लाइक खालाम शेयार खालाम प्लिज आं बार खावलायनाय थाबाय लालानो बिदिखौसो लानांगौ बिदिसो मोजां बै गयो आं थिंखौनो लांनो हागौ बागान हाथायाव मोनो खरस जायो बियो बे बागान हाथायाव मोनो थिंखौ बे गयो बे साबसिन बिदिया बैजों समान नां दाख्लै लाबोनाया बेथ' लगायबा सममोनखा जायहा बेबो उदैया नै लोगोफोर आरो साना आवला फैबावबाय साना आवला सोरबा जुदि साना सोलायहरनोबा नै फन नाम्बार होगोन आङो एकदम आंनाव लेंहर काका लहा कत केजि लहा 25 और ये प्लास्टिक था 10 अच्छा फटो बटिक हইল ना হয় নাই और लड करा যায় ना এখানে বিক্রি হইছে
হইলো 3-4টা 3-4টা না আচ্ছা দে ভালো जोंनि नै देबसि लथा लाना एकदम साहा लोंखावलायबाय गामिनि दखानाव गोदान संसार जानायनि गोदान संसार जानोबा मा नांगौ मा नांगौ दे खोन्थालाय दे दिखसि नांगौ साराय नांगौ बेसेबांनि लाखो बेखौलाय 170 थाखा 170 थाखानि लाबायनो नै बे मेदाम मानि मेदाम बियो सेल्फ हेल्प ग्रुपनि आच्छा बेखौलाय 5G मास्टार होनना मिथिखायो बयबो 5G मास्टार नै जोंना साहा दखाना गामिनि साहा दखान नै बावहाय खुरमा मोनगासिनो दं नै खुरमा